अबेनि खिब्रमा साइस नोंलाय फाग्लाजों बे मैदोममोन बायदिया नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' आं नोंजोंहाय जेन'बा एलबाम गानो होनदों आरोना आदा मैदोम आंथ' नोंजों एलबाम गानो होनाखै नङाना आंथ' एलबाम गानो होनथाराखैना नोंजों आंनि खुगानिफ्राय खोनादों नामा सोरबा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर कनजिता सिस्टारा आदा मैदोमनि सायाव एलबाम बानायो आरो नानिखा बाफबनाय होननानै बुंनायनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों नाथाय आदा मैदोमा मानि थाखाय बुंनो गोनां जादोंमोन बे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारि फारि नायलांबानो हमनानै मोनगोन नोंजों रायलायबाय थानो नांला बांद्राय मैखोमखौ भिडिअ लाबाय थाबा मैखोमासो नामजादा जानानै एक्टरबो लाग्रा जालायलांगोन खुनु बिसास गैया खनजिथाखौ लानानै एलबामबो लाग्रा जालायलांगोन मैखोमा एक्टरबो लाग्रा जालायलांगोन अमा जानानै अमा देरनाय होद मैदोमखौ भिडिअ लाबोबाय थायोब्ला मा एसे एक्टर जाहैगोननो बेसे भाइरेल जागोननो बेसे एक्टर जागोननो खनजिथामोनजोंहाय बेसे एलबाम खालामगोन जाहैबावबाय माने एक्टर जाबावगोन जाहैबाय थारमाने मिथिबाय ओरैबायदि बाथ्रा बुंदों नों मा सानदों नामा हो जे एक्टर जानोबोला माबा हो भाइरेल जालायनांगौ नामा नोंनि बाथ्रा माने नों माबायदि बाथ्रा बुंदों अबेनि खिब्रमा साइस नोंलाय फाग्लाजों बे मैदोममोन बायदिया नैबे मैदोममोन बायदिया खनजिथामोनजों बोरै नानिखा ब्रेव बेरनाय खनजिथामोनजों जों एलबाम गैया बुजिबाय लरग' बे बुजिबाय ना खनजिथाजों एलबामनो माइबा माइबिनो हा खनजिथामोना समाया बाबा मिथिबाय समाया खाथियावबो थाबानो समायनाय नङा मिथिबाय स्क्रिनशट होगोन आङो जोंफोरनि फट'फोरखौ आरो नोंसोर बायदिया थाबानो समायो जोंजों हा आरो नोंसोरखौ आङो गाज्रि बुङाखैमोन आरो गाज्रि मोनाखैमोन बै समाव नोंसोरजों सापर्टसो खालामदोंमोन आङो जेब्ला नोङो बेटारि रिक्सायाव हमनानै दालि ओंख्रिजों जानांबाय 3 मास गोसोआव दं हा गोसोआव दङ आंनिखौ जे किसुमान नोङो बाथ्रा बरनलायदों नोङो किसुमान जे बाथ्रा बरनदों नोङो हा गोसोआव दं दालि ओंख्रि जानांनायखौ नों बायदि दालि ओंख्रि जायाखैबाबो आङो बुजिबाय आं नोंजोंहाय जेन'बा एलबाम गानो होनदों आरोना आदा मैदोम आंहा मोखाङाव नानिखा दं आं बेखौ मानिबाय आंथ' नोंजों एलबाम गानो होनाखै नङाना आंथ' एलबाम गानो होनथाराखैना नोंजों आंनि खुगानिफ्राय खोनादों नामा सोरबा आङो समायो होननानै बुंदों नामा हो बेबायदि आंखौ एफाग्राब लाजि फोनांनो नाङा मोनथिबायना आं जाबाय गथ' सानैनि बिमा आङो नोंजों बोरै समायनो नों जाबाय गुवाहाटी सिटियाव थाग्रा नोंजों समायगोन बैफोरबायदि सोरांबानो मोखाङावहाय माबा मेकआप दाफबग्रा सोरांबानो बिउटि पार्लाराव हाबग्रा ओरै मोदोम गंसे आखिग्रा बेफोरसो समायगोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ आदा मैदोम बसुमतारिया कनजितानि सायाव जा बाथ्रा बुंदों बेखौ लानानै कनजिता सिस्टारा आदा मैदोमनि सायाव बुंदों जे आं नोंजों एलबाम बानायगोन होनना बुंदों नामा आं नोंजों समायगोन होनना बुंदों नामा होननानै थ' बे बाथ्राखौ आदा मैदोम बसुमतारिया बुंनो होननानै बुङाखैमोन नाथाय बेखौ बुंनो गोनां खालामदोंमोन जे थ' नोंथांमोना गिबियाव नुखादों दैदेन फंबायासो बुंदोंमोन गिबियाव थ' बेखौ बुंनो गोनां खालामदों दैदेन फंबायासो माने दैदेन फंबायासो गिबियाव बुंग्रोदोंमोन जे नोंजों रायलायबाय थायोब्ला भाइराल जानानै कनजिताजोंसो नों एलबाम बानायहैगोन होननानै थ' बेखौ बुंनायनि थाखायसो आदा मैदोम बसुमतारिया कनजितानि सायाव बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंमोन नाथाय दिनै कनजिता सिस्टारा आदा मैदोम बसुमतारिनि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दोंमोन आदा मैदोम बसुमतारिया बे बाथ्राखौ दैदेना बुंग्रोनायनि थाखायसो बुंनो गोनां जादोंमोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानांगौ नङा होमबा गिबियाव सोर बुंग्रोदोंमोन